आरो आनैनि आमाइनिथ' धेर दंमोन आरो मा दानि दिनाव ओरै जाहैबाय आमाइबो गैया आदैबो गैया आयंबो गैया। गोजां बोथोरखायनो सानजौफुबाबो गस्ला गुदुं गानबाय थानांगौ जायो। गोजां बोथोर आरो गरम बोथोरजों अनेक दिफारेन्स जायो नङा होमबा ना रायजोफोर। दा गोजां बोथोरावथ' जे गुदुं गुदुं गाननानै थानो हायो आरो मोजां स्टेन्डार्ड थानो हायो। गोलोम बोथोरावथ' बिदि थानो हाया। खिन्थु आबाद मावनायनि थाखाय गरम बोथोरा साबसिन आरोखि। दा 65 बर' साहित्य सभायाव जे जालांनाय बे जालांनायाव बिनि गेजेरजों जे आसामनि लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि स्पिकार मानव गेदेर बिस्वजित जे दैमारि सारा मा खोथा बुंदों। दा जोंनि दा प्रेजेन्टनि संसार जानायाव गोदो गोदायफोर बेबायदि सासे आइजोआ एबा सासे बिमाया गथ' खांनायाव जोबोद गावनि देहाखौ लानानै माखौ लानानै जोबोद स्ट्रंमोन आरोखि। नै दानि बे संसार जानाय मानसिफ्रा सासेखौनो खांनो बुहुद गोब्राब। बेबायदियावनो जोंनि माखासे बड'लेण्ड एबा बर' रायजो मोननांगौआ खम जादों नामा? दा बिस्वजित दैमारि सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो। खांनो हायाबा मानि बिमा बिफा जागोन फालाय बेलाय। दा आंनि जायगायाव दाख्लै मोनसे एवार्ड होदों, माने मोनसे लेखायाव जे 3 गथ'निफ्राय लानानै जेसेबां बुरजा गथ'नि बिमाफोर दं बिसोरनो आं दा बान्था होनो दाख्लै आं लिस्ट बानायहोदों। लिस्टआ जाबाय, आं बिराद मोजां मोनदों। दाबो 6 जन फिसा खांनाय बिमा मोनदों आङो, 7 फिसा खांनाय बिमा मोनदों, 4 फिसा खांनाय बिमा मोनदों आरो 3 खांनाय बुरजा दं बे गामियाव बे एलेकायाव। दा थाबैनो नोंथांमोनखौबो आं हांख्रायहरगोन, बेवहाय बिसोरनो दा बान्था होनाय जासिगोन आरो मा, जाय फिसा बुरजा खांदों। मानो जाय फिसा बुरजा खांदों बेखौ जों बयबो मदद होनांगौ। सासेल' फिसानोथ' मदद होनायनि गोनांथि गैया होननानै आं बुंबाय थादों। सानो खम जाहैबाय जोंनाव साफा माने मा होनो न'खरनाव साफाल' गथ', खायफाना 2ल' गथ'। दा बेबायदि बेलायाव गामि गंसेल' खै न'खर, आरो बे न'खराव न'खरसेयाव सोरबाया दाख्लै हाबा जादोंबा नों दा मिजिं थिनानै लाब गैया। बियो जोनोम जानानै मा होनो देरनानै 30 बोसोरनि उनावसो बियो हयथ' स्कुलाव फैगोन, जुदि हाबाखौ थाब लायोबा। आरो हाबा थाब लायाबाथ' 30 बोसोरनि उनावसो फैगोन। दा बेबायदि बेलायाव जोंनि माने फरायसानि अनजिमाया खमायलांगासिनो दं। गोदो जों जेब्ला फरायोमोन, आं गावखौनो उदाहरन होबाय थायो, जों बिदा फंबाय बिब' बिनानाव जों 7गुमोन आरो न'खराव। ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि खर'सा बिदा, आंजों लोगोसे आदानि फिसाला, आब'नि फिसाला, जों एखेलगे गुदि फरायसालियाव फरायोमोन आरो मा न'खरसेयावनो। आरो आनैनि आमाइनिथ' धेर दंमोन आरो मा दानि दिनाव ओरै जाहैबाय आमाइबो गैया आदैबो गैया आयंबो गैया। बिफाल'ब्ला बिमाल'ब्ला बेहा सोर बिमाय थानांगौ, सोर बिमायं थानांगौ, सोर आदै थानांगौ। आरो बिदि गैलाब्ला बिदि फोलेरानो गैयाबा नोंहा रावबो, जोंनि गथ' गथायनि अनजिमाया डेफिनेटलि खमायगोन। ओंखायनो बिजोंनि मुङै मानिबा मुङै जों रायलायबाय थादोंब्लाबो गुबै बाथ्राया जाहैबाय जोंनि सुबुं सानखोआ दा जोंनि जोनोम हारा खमायनाय लेखासो खमायगासिनो दं। दा जुदि नायोब्लाथ' बे बिस्वजित दैमारि जे सारा बुंनाया जोबोद मोनसे इनफरमेसन एबा साजेसन बायदि। दा जोंनि सायाव माखासे बर'फोरनि सायाव गोदो गोदाय सासेयानो 10 जन गाहाम, जे 7, 8 जन गाहाम बेबायदि खाङोमोन। नाथाय दानि प्रेजेन्ट संसार जानाय जे माखासे बिमा बिफाफ्रा जानायनि बेलायाव ना मानायनि बेलायावसो देहा नोरजिया, आरो सासे गथ' खांबानो 2 गथ' खांबानो जोबोद दुरबल ना। गोदो गोदायसो 2, 4, 5 बेबायदि खांबाबो जोबोद स्ट्रङैनो थायोमोन नङा होमबा। दा नै दानि जे जोंनि दा प्रेजेन्टनि संसार जानायाव माखासे जोंनि जे बिमा बिफा, जायफोर बिमा बिफा जानाय, बिसोरो बहुद गोब्राबसै। खुनुरुखुम सासे बेबायदियावनो नों सासे आं सासे होननाय बायदिल', जे गाव थैलांबाय गावनि फिसाखौ गालांनाय बेबायदिल'। सोरबा बिबथै, सोरबा बिमानै, सोरबा आयं, सोरबा बेबायदि
सोमोन्दो थानाय एबा जाथि बंस'आ बुहुद खम नुलांसै आरोखि। इयुनाव गाव गाव हारसिंल' जाथि बंस' थानायानो गोमालांसिगोन नामा, बेयोसो मोनसे संसार जानायनि जे माखासे जाथि खुरमाफोरनि बेबायदि सोमोन्दो थालायनाया गोजान जानो हागौ जुदि बेबायदि सासेल' गाहाम बेबायदि गथ' खाङोब्ला आरोखि। दा जोंनि माखासे इयुननि जे संसार जानाय, बे संसार जानाय बेलायाव बा जोंनि माखासे रायजो बड'लेण्ड मोननांगौनि बेलायावबो जोङो बुहुद डाउन जागोन बायदिखौ नुहुरो आरोखि, बेबायदि सासे सानैल' बेबायदि जुदि खाङोब्ला। दा बेखायनो माखासे जोंनि जे इयुननि जे माखासे माबाखौ नायनानैबो जायफोर गथ' खांनो हाग्रा बैसोर गथ' खांनो हाग्रा मानसिफ्रा खाङोब्ला मोजाङानो आरोखि। दा जिखुनु हक जाया मानो फैबाय थानाय जे संसार जाग्राफोरनि प्रेजेन्टनि गथ' गथाय संसार जाग्राफोरनि बेफोरखौ खांगोनाथ' बुहुद मुस्किलसै ना। दा अब्ला बे प्रेजेन्ट संसार जानाय बिसोरखौ खांगोना बुहुद गोब्राब नुयो। दा जिखुनु हक जाया मानो नोंथांमोनहा मा बुङो बेनि सायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।